आसाम सरकारा बर'फोरनि रायजोखौ धंस खालामनो नागिरदों नामा? BTCनि सीमाया गोमानायनि लामायाव दं नामा? बर' फिसाफोरा आरोबाव सोमावसारनो गोनां दं नामा? बे सोंलुआ नोंथांनि गोसोआवबो फैगोन। थांनाय 27 जानुवारि 2020 आव जानानै थांनाय बर'नि थामथि एकर्ड एबा BTR एकर्डखौ लानानै BTR एकर्डनि सासे गोनां सिगनेटरि बिथां धीरेन बर'आ बर'फोरनि थाखाय गिखांथाव खोथाफोरखौ जोंनि डेम'क्रेटिक BTCनि खाथियाव फोरमायदों। BTR एकर्डनि उनावबो दाबो गोबां जेंनाफोरानो नुजागासिनो दं होननानै बिथाङा फोरमायो। NDFB आरो भारत सरकारनि गेजेराव जानो गोनां शान्ति चुक्तिखौ बर'नि सानैसो एबा मोननैसो संगठना गेजेराव हाबनानै बे एकर्डखौ धंस खालामदों, जायनि जाहोनाव दिनै BTCनि सीमाया रानजानायनि लामायाव दं होननानै बिथाङा फोरमायो। थांनाय 6 अक्ट'बर 2020 आव बिथांमोना दिल्लीयाव थांनानै होम मिनिस्टार बिथां अमित शाहजों एकर्डनि माखासे क्लजफोरखौ सोलाय-सोल' खालामनायनि खोथाफोरनि सोमोन्दैबो जोंनि डेम'क्रेटिक BTCनि खाथियाव फोरमायदों। Here is our report. जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। 2020 27 जानुवारियाव बर'फोरनि थाखाय थामथि बर' एकर्डआ जानानै थांदोंमोनब्लाबो दिनैसिम बे एकर्डनि सायाव दाबो गोबां गोनो गोथो बायदिसिना जेंनाफ्रा नुजाथिफैगासिनो दङ। बर'फ्रा मोनसे हारि, जाय हारिहा गावहानो गासैबो दंजोबो, राव हारिमु सोदोमस्रि आसार खान्थि धोरोम। बे जाथिया दिनै गोग्लैसोनानै दङ। जुग जुग बोसोर गभर्नमेन्टनि सरकारनि बायदिसिना संबिजिदारि बिथिङाव मोनथाय मोनैनि थाखाय गोदोसोनानै दङ। बे जाथिया दिनै ट्राइबेल। बिनिखायनो बै ट्राइबेल हारिया गावनि मोनथाय आरो थांनानै थानो थाखाय गोबां जुजिबाय। जुजियै जुजियै दिनैसिमहालागै जुजिदों। जुजिनानै मोनथाम एकर्ड मोननायनि उनावबो जोंनि बर'फोरनि जेंनाया जोबाखै। फैयै फैयै थांनाय दाखालि बावै 2020 27 जानुवारियाव जि मोनसे एकर्ड जाबाय, बेवहाय माखासे गिलु बालु ड्रेकनियान माखासे क्लजेसफ्रा हाबनानै थाबाय, जायखौ दिनै इमप्लिमेन्ट जायोबा बे जाथिया आरो दिनै मोनखानाय बे BTC टेरिटरियेल जि BTC बियो दिनै बे सीमायानो दिनै गोमानानै थांनो बेबायदि मोनसे थासारि दिनै सोमजिदों। बेनिखायनो थांनाय 12 तारिखआव जों गासैबो ज'है बर'फोरनि दल संगठन आरो फारसेथिं एकर्डनि उनाव डिजल्भ जानाय NDFBफ्रा मोनब्रै NDFBआ कोअर्डिनेशन कमिटि फर BTR एकर्ड इमप्लिमेन्टेशन अफ Ex NDFB बे दोलोआबो बै कमिसननि चेयारमेन BTR नि सायाव कमिसन बानानै दोननाय चेयारमेनखौ जोङो लोगो हमदों। जोंहा माखासे उद्देश्य दङ। बिनि दारै बे कमिसननि दारै exclusion BTR एकर्डआव बे exclusion होननाय बे सोदोबा दिनै जोंनि थाखाय गिलु बाला जानानै दङ। मानो होननानै बुङोब्ला 2003 आव बर'फोरनि थाखाय 6 शिड्युल जों मोनखाबायमोन। 6 शिड्युलाव नि सिङाव दिनै बेवहाय बर'फोरनि थाखाय ट्राइबेल माहारिनि थाखाय मोनसे खुंथाय जोंनो होखाबाय आरो बे 6 शिड्युल BTC नि माखासे गामिफोरखौ बै क्लजनि दारै दिनै एक्सक्लुड खालामनायनि बाथ्राखौ जों दिनै गनायनानै लानो हायाखै। कोअर्डिनेशन कमिटियाबो गनायनानै लानो हायाखै आरो बर'फोरनि गेजेराव थानाय गासैबो सांग्रां दल संगठनफ्रा बेखौ गनायनानै लानो हायाखै। दाखालिनो 12थासो दिनै संगठना बेखौ अपोज खालामदों, टटेलि दिनै बेखौ हेंथा होदों। दानि आथिखालनि BTCनि बा BTR निफ्राय मोनसेबो गामि जाहाथे दानख'वा, बिनि थाखाय जोङो मेम'रेन्डाम लिरनानै होबाय। गावबागाव संगठना गाव गावनि भिउ गाव गावनि कमेन्टफोरखौ होदों। गासैबो भिउआ आंनि नोजोराव
बे गामि एक्सक्लुजनखौ बाधा होनाय बा बेखौ बन्द खालामनायनि दाबिजों बे थांखिखौ लानानै कमिसनखौ 12 तारिखआव लोगो हमनाय जादों आरो दिनै बेबायदि जुदि जायोब्ला जोंनि बाथ्रा जाबाय मा बेहाय जुदि कमिसना गामिखौ जुदि दानख'नायनो थांखि लायोब्ला बेवहाय जोंनि आथिखालनि BTCनि जिथुनाखि टेरिटरि बियो आधा आधि दिनै दानख'जागोन आरो बेखौ बेबादि जायोब्ला जों माने बे 6 शिड्युल मोनखानाय बर' हायाबो दिनै गुबुननि आखायाव थांजोबसिगोन आरो दिनै बेबादि जुदि जामारोब्ला बेवहाय मोनसे गाज्रि मोनसे परिस्थिति जानो हागौ बेनो जाबाय जे बेखौ बोराबनानै आरोबाव खेबसेबाव गोख्रों मोनसे गणतान्त्रिक सोमावसारनाया जाफिनगोन आरो खालामनो गोनां जागोन बाध्य जागोन होननानै जों बेखौ स्पष्ट बुंदों आरो BTR एकर्ड जाबाय बे BTR एकर्डआव थानाय जेब्ला BTR एकर्ड खालामनायनि सिगां जों मेम'रेन्डाम होदोंमोन चार्टार अफ डिमान्ड होदोंमोन बे चार्टार अफ डिमान्डआव जोंनि जिथुनाखि डिमान्ड बे डिमान्डआ जाबाय आलादा रायजो सोरजिनाय उनाव जों मिथिबाय बे मोनसे सावरायनायाव दिनै आलादा रायजोखौ दिनै भारत सरकारा अग्राह्य खालामदों बिनि उनाव जोङो गामि एक्सटेनसननि बाथ्राखौ जों सिन्था खालामदोंमोन बेखौ जों भारत सरकारखौ हमबाय थादोंमोन आरो दिनै जोङो दाबि दैखांथारदों जुदि सेपारेट स्टेट जायाबा गामि सोसननांगौ आरो माने कन्टिगुवास एरिया बर' गामिफोरखौ बे एकर्डआव सोफाजोबनांगौ आरो बेखौ जोङो बे MOS आवनो एक्सटेनसननि बाथ्राखौ स्पष्ट लिरखानांगौ होननानै जों डिमान्ड खालामदोंमोन दा दिनै एकर्डआव बे एक्सटेनसननि बाथ्राया फैयाखिसै एक्सटेनसनखौ खालामग्रोनो हायाखिसै बिनि उनाव दिनै बिथांमोना मोनसे क्ल'ज दोनबाय बे एक्सटेनसनखौ दिनै बिथांमोना दिनैसिम खालामगोन ना खालामा बेनि बाथ्रा गैया गामि सोसननायनि बाथ्राखौ बिथांमोना खुनु स्ट्रेस होनानै बुङाखै किन्तु एक्सक्लुजन बे बाथ्राखौ दिनै स्ट्रेस होदों आरो बियो जोंनि थाखाय गिलु बालु दिनै जोंहा मोनसे सन्देह जादों एप्रिहेन्सन फैदों दिनै बेबादि मोनसे कमिसनखौ जि समाव दिनै BTCनि इलेक्सना मुखुब बे गोलाव मोनसे इलेक्शनारिं प्रसेसआव दिनै बे कमिसनखौ दादों जाय खामानिया दिनै मडेल कड अफ कन्डाक्टनि बेरेखा बेखौ दिनै असम सरकारा जर जुलुम भाबै गामि दानख'नायनि क्लजखौसो सिगां खालामग्रोनायाव जोंहा दिनै बिराद गिदिर सन्देह जादों दिनै मानो बिथांमोना बे क्लजखौ दोनथ'नानै जोंनो नांगौ माखासे बाथ्राफोरखौ दिनै बिथांमोना मानो दिनै खालामाखै शेड्युल ट्राइब एन्ड आदार ट्रेडिशनेल फरेस्ट राइट एक्ट बे दिनै गुबुन स्टेटआव दिनै इमप्लिमेन्ट जादों बे बाथ्राया जों मिथियो दिनै आसामावबो जानांगौ दिनै बेफोरखौ खालामाखै बे बाथ्राया दिनै एकर्डआवबो फैदों जोंनो गोनां जानाय बे बाथ्राखौ मानो इमप्लिमेन्ट खालामाखै जोंहा सन्देह दं दिनै कन्स्टिटुएन्सि 3.1 साब क्लजेस याव लिरनाय दं इनक्रिज कन्स्टिटुएन्सि 20टा कन्स्टिटुएन्सिया आरोबाव बारायबावगोन बेखौ मानो खालामनो नागिराखै 3 पॉइंट क्ल'जआव दङ बेवहाय रिअर्गानाइजेसन अफ डिस्ट्रिक्टखौ बारायदेरनाय बाथ्रा जायखौ जोंनो नांगौ जायखौ खालामथावना बेखौ दिनै आसाम सरकारा खालामनो नागिराखै बेनिफ्राय जोंहा मोनखानाय BTC एकर्ड जादोंमोन बेवहाय कार्बि आंलं आरो डिमा हासाव बे हाजो रायजोआव दिनै बर'फ्रा ST गनाय जायाखै ST हिसाबै गनाय जायाखै बेखौ आरोबाव BTR एकर्डआव लानानै फैदों दिनै जुदि बेवहाय जुदि गोसोआ जुदि मोजां मोनब्ला आथिखालनि सरकारनि इन्टेन्सना जुदि मोजां मोनब्ला बै ST करनखौ मानो खालामाखै दिनै प्रभिन्सियेलाइजेसन जायाखै स्कुलफ्रा कलेजफ्रा बेखौ दिनै मानो खालामग्रायाखै बेवहाय कनफिउज दं जोंहा
बे एकर्डखौ इमप्लिमेन्ट खालामनायनि सायावनो टटेलि कनफिउज जों जानानै दं बेनिफ्राय हा हु जोंहा दिनै निरापत्ता गैया बेखौ सेभ खालामनांगौ बर'फोरनि हा हुनि थाखाय मोनसे थाखानाय आयेन जोंहा दंमोनब्लाबो दिनै बेखौ सेभ खालामनो नागिराखै जोंनो लेजिस्लेसन नांगौ दिनै आसाम सरकारा बेखौ मानो खालामग्रायाखै बेनिफ्राय जोंहा दिनै गोबां जोंनि हा हु खालि गैला दिनै 7.2 जिथुनाखि बिटिआर एकर्डआव आर्टिकेलाव दिनै लिरनानै दोनदों बेवहाय गोलैसोनानै हा थानाय हा माने कास्ट लेन्ड ग्रेजिं लेन्ड आरो बे दैब' हाफ्रा दिनै खालि गैला भारत सरकारा असम सरकारनि बे दायित्व बेफोरखौ सेभ खालामनांगौ दिनै बेखौ मानो खालामनानै दिन्थियाखै जोंहा एनडिएफबि हिसाबै मोननैसोल' इम्पर्टेन्ट जोंहा क्ल'ज दङ बिनि बिथोराव दिनै जोंनि एनडिएफबिनि सोद्रोमाफ्रा एक्स ग्रेसिया मोननांगौ 5 लाख करि मुंख्लंफ्रा दिनै 5 लाख करि मोननांगौ बेखौ दिनै मानो खालामनो हायाखै बा मानो खालामग्रोआखै आरो दिनै जोंनि एनडिएफबिनि केडारफ्रा 4 लाख मोननायनि खोथा बाथ्रा दङ क्ल'जआव लिरनाय दं दिनै बेखौ खालामग्रोआबासिनो जायफोर क्ल'जेसआ दिनै कमिउनेल बेखौ दिनै आसाम सरकारा मानो खालामदों जोंहा बेवहाय दिनै बर' गथ'फ्रा दिनै साखरि बाखरि गैया हाबा हुखा गैला बेखार जानानै दंजोबो बे मोनसे एकर्डनि गेजेरजों बर' गथ'फोरखौ रिक्रुट स्पेसियेल मोनसे रिक्रुट ड्राइभ खालामनानै बर' गथ'फोरनो हाबा होनाय साख्रि होनायनि बाथ्रा दिनै बेवहाय स्पष्ट लिरनाय दङ मिलिटारियानो जा आरो दिनै पुलिस डिपार्टमेन्टआनो जा बेवहाय जोंनि केडारफ्रा मोननांगौ दिनै असम सरकारा बेखौ मानो मावाखै दिनै जि क्ल'जआ ड्रेकनियान जायखौ खालामबा बेवहाय कमिउनेल टेनसन जागोन आरोबाव गोदानै मोनसे सोमावसारनाय जाफिनगोन बेबायदि क्ल'ज इनक्लुजन आरो एक्सक्लुजननि बाथ्राखौ दिनै बिथांमोना लानानै फैग्रोनानै जि मोनसे दिन्थिबाय जि मोनसे एग्जाम्पल दिन्थिबाय बे एग्जाम्पला दिनै बिनिफ्राय मिथिनो मोनो आसाम सरकारनि इन्टेनसना माब्लाबो मोजां नङा आरो बर'खौ आरो दानि थाखानाय जि मोनसे बिटिसि बे एरिया बा बर'फोरनि जि एडमिनिस्ट्रेसन बेखौ धंस खालामनायनि अनगायै जेबो नङा होननानै आं दिनै फोथायो एनडिएफबि आफादा थांनाय 1986निफ्राय आखायाव हाथियार लानानै सोमावसारदोंमोन 2005 सनाव सिजफायारनि गेजेरजों गोलाव सम मोनसे सावरायनायनि उनाव दाखालि जि मोनसे बिटिआर सुक्ति जाबाय बे बिटिआर सुक्तिखौ जों एनडिएफबि मोनब्रै आफादा बेवहाय सहि होदोंमोनब्लाबो बेवहाय गोबां रोखोमनि जेंना आरो गेना गोरोन्थिखौ जों नुनो मोनदों आरो बेबायदि मोनसेल' जानायनि खारना बेनो जे एनडिएफबिजों गोलाव सम मोनसे स्ट्रागलनि उनाव जि मोनसे पिस प्रसेस जि मोनसे दिनै सावरायनाय जादोंमोन बे सावरायनाया जोबनायसिमहालागै एनडिएफबिजों बेयो मोनसे फाइनालाइज बा दिनै फिनिशिंखौ हैनाय जायाखै बेवहाय माखासे कनस्पिरेसि खालामनानै दिनै फेक आरो फिजानाय माखासे बर'फोरनि गेजेराव थानाय आफादफोरखौ लानानै जायफोर एसाइन बेबायदि मोनसे एनडिएफबिनि एकर्डखौ धंस खालामनो दिनै एसाइनमेन्ट लानानै माखासे बर'फोरनि संगठना बेखौ दिनै डेस्ट्रय खालामदों दिनै एनडिएफबिखौ खोमसियाव दोननानै बे सुक्तिखौ खालामदों बेवहाय जोङो दिनै गोबां गोरोन्थि नुबाय आरो बिनि थाखायनो जों आनादार सर्ट अफ बे बिटिआर सुक्तिखौ लानानै जों माखासे बाथ्राखौ दिनै गनायनो हायैयाव जों अपोज खालामबोदों थांनाय अक्ट'बर 6 तारिखआव दिल्लीयाव जों थांदोंमोन मेम'रेन्डाम लानानै हम मिनिस्टारनो जोङो बे मेम'रेन्डामखौ होयो दानि आथिखालनि जइन्ट सेक्रेटारि सत्येन्दु गार्गनि गेजेरजों आरो आइबि सानैनि गेजेरजों जों हम मिनिस्टारनो माखासे खोथाखौ जनायफिननो गोनां जादों जे बे एकर्डआव माखासे रिसाफल बा रिभिउ खालामनांगौनि बाथ्राखौ जों नुदों आरो बेखौ खालामाबा जोंनि बे एकर्डआव इमप्लिमेन्ट खालामनायनि बिथिङाव गोबां जेंना नुजाथिगोन होननानै जों माखासे बाथ्राफोरखौ रिभिउ लुबैफिननानै जों
मेम'रेन्डाम होखानाय जादों थांनाय अक्ट'बर 6 तारिखआवनो बिनिनो मोनसे बाथ्राया जाबाय मा बेवहाय जों प्रथम मोनसे जि क्ल'ज 1आवनो दङ कम्प्रिहेन्सिभ एन्ड फाइनाल बे सोदोबखौ दिनै उथायनानै लानांगौ बिनि उनाव जों नुदों जेरै पेरा 3.1 क्ल'ज सेकेन्डआव आरोबाव लिरनाय दङ जे एक्सक्लुजन बेखौ बे सोदोबखौ बोखारनांगौ इनक्लुजना थानो हागौ किन्तु एक्सक्लुजना बेवहाय थानो हाया खारन जोङो आलादा रायजोसो बिदोंमोन बेफोरबायदि माखासे ग्राउन्डखौ लानानै जों दिनै जोङो मेम'रेन्डाम लिरनाय जादों आरो बेवहाय CEO आसलते मोनसे CEO होननाय चिफ एक्जिकिउटिभ अफिसार बेवहाय दिनै इनक्लुड खालामनानै दोनदों पावार एन्ड फांसनाव बेखौ दिनै माने स्टेटासखौ मेनटेन खालामनांगौ सिगाङाव बेखौ प्रिन्सिपाल सेक्रेटारि होननानै जोङो एडमिनिस्ट्रेसनाव BTC एडमिनिस्ट्रेसनाव जोंखौ मोनदोंमोन दा बे CEOखौ दिनै बोखारनानै प्रिन्सिपाल बे सोदोबखौ लाना फैफिननांगौ बेखौ जोङो दिनै बुंहैदों आरो जोंहा बे एकर्डआव जोंनि थाखाय 34 बोसोर सोमावसारनायनि गेजेराव जोंनि केडारफोरनि सायाव गोबां केसेसफोर दङ आरो दिनै जेलाव दङ दा बे मोनसे क्ल'जआ जोंनि थाखाय गिलु बालु आरो बेजों बे क्ल'जनि गेजेरजों माने जेल जानाय मानसि जों बिथांमोनखौ केस थानाय मानसिफोरखौ जोङो उदां खालामनो हानाय नङा बेनिखायनो जोंहा मोनसे गिदिर डिमान्डआ बेनोमोन जों रायलायबाय थानाय बेखौनो जों क्लेम खालामदोंमोन जे हाइनास आरो नन हाइनास बे सोदोबखौ लाबोनाङा एकर्डआ जिहेतु जाबाय जेनेरेल एमनेस्टिनि गेजेरजों जेलाव थानायानो जा केस थानायानो जा गासैखौबो उदां खालामनांगौ होननानै जों बिनाय बा दाबिखौ जों खालामबाय थादोंमोन आरो बेवहाय जोङो मोनसे बाथ्राखौ सिन्था खालामदों BTR Accord जानायनि उनाव जि मोनसे फाइनान्स दिनै गभर्नमेन्टआ माने दिनै होनो नागिरदों बियो जोंनि थाखाय थोआ लोमा आसाम गभर्नमेन्टनिफ्राय बोसोरसेयाव 250 crore बाथ्रा बुंदों इन्डिया गभर्नमेन्टआ 250 crore बाथ्रा बुंदों बेबो बोसोरथामनि गेजेराव जों बुंदों जे 250 crore 10 बोसोरनि थाखाय होबाय थानांगौ होनना जों डिमान्ड खालामहैदों बे जोंनि थाखाय गोनां आरो बेखिनि थाखा फैसा जोंनि BTCआ बा BTRआ मोनोबासो जों जौगाखांनायनि खामानिखौ जोङो मावनो हागोन जोंहा बे मोनसे साननाय दं बेनिफ्राय जोंहा NDFBनि जिथुनाखि डिमान्ड बे मोनसे डिमान्डआ जाहैबाय मा दिनै जोंहा 1986 आव मोनसे ब्रिटिशानो खालामखानाय ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ प्रटेक्ट खालामनायनि मोनसे आयेन आसाम लेन्ड एन्ड रेभिनिउ रेगुलेशन एक्ट बेखौ 1947 आव आरोबाव एमेन्डमेन्ट खालामनानै प्रटेक्ट खालामनायनि बाथ्राखौ दिनै स्पष्ट भाबै लिरनानै दोनदों किन्तु बियो दिनै आसाम एक्ट बे आसाम एक्टखायनो जों दिनैसिम ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक हाफोरखौ जोङो होबथानो हायाखै बासायनो हायाखै बिनिखायनो जों मोनसे डिमान्ड खालामदों बे स्टेट एक्टआ जाहाथे सेन्ट्रेल एक्ट जायो जों बे बाथ्राखौ अमित शाह बिथांनो मेम'रेन्डाम हिसाबै जोङो लिरनानै होबाय आरो बेनि दारै बे एक्टआ सेन्ट्रेल एक्ट जायोब्ला 9 शिडिउलाव हाबनानै थायोब्ला बे ट्राइबेलफोरनि हाफ्रा दिनै सेफ जागोन जों बेफोर गासै बाथ्राफोरखौ नुहुरखानानै थांनाय अक्ट'बरनि 6 तारिख 2020 सनाव जोङो दिल्लीयाव हम मिनिस्टारनो लाइजाम गथायहैदों मेम'रेन्डाम गथायहैदों आरो जों बेफोरखौ फुलफिल खालामजानो लुबैयो आरो दानि आथिखालनि BTR एकर्डखौ मोनसे रिभिउनि गेजेरजों मोजां मोनसे सोदांनायनि गेजेरजों जों दाफामना लानांगौ नङाब्ला जाथि हिसाबै बर'फ्रा खैफोद दङ